आं दिनै रायजो राजानि गेजेरजोंनो सारनिसिम गुरै खावलायनाय थाबाय जाहाथे अननानै देग्लाय बोसोराव जोंनि बे लिरनाय माखासे मावनो लानाय हाबाफारिनि थांखिनि सायाव नोजोर होनानै जोंनि बे मन्दिरनि मुङै एसेबाबो अनसुंथाइ मोनगोन बे मिजिं थिनाय जाबाय। लोगोसे दिनैनि बे नादांगारि नारजांबोराय नारजांबुरियाव जोङो सारखौ लोगो मोननानै मन्दिरनिफ्राय अराय सम रोजा रोजा साबायखर थाबाय। आसा खालामबाय जोंनि मन्दिर कमिटिया सारखौ अरायबो हेफाजाब होनांगोन। गोजोन्थों। बेखिनि बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। बिथाङा बे ओनसोलनि आरो बे मन्दिराव मा ग्रिभेन्सेसफोर दङ बेखौ गुवारै फोरमायनायनि थाखाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। बेनि उनाव जोंनि सालाकाथि ओनसोलनि बड' मिडियामाव टपार माने जाफुंसार जानो हानाय HSLC एग्जामिनेशनाव 2019 बिथाङा जोंनि BTC चिफ सारखौ आर'नाइजों बरायनो नागिरदों। बेनिखायनो आं बिथांखौ आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायबाय। बिथांनि नामा रिजु बरगयारि। बिथांखौ आर'नाइजों सारखौ बरायनां गुरै खावलायबाय। बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। बेनि उनाव जोंनिनो BTCनि चिफ सार बिथाङा दिनैनि बे फुजाजों लोब्बा लाखिनाय नुजाफैनाय रायजो राजानि गेजेराव फंनैसो बिबुंथि लाखिनो आं गुरै खावलायबाय। दिनैनि बे गोथार बुब्लियाव मन्दिर दर्शन खालामनाय बे हाबाफारियाव लोगो लाफानो हानाय आंनि बिबानगिरि लोगोफोर, लोगोसे जोंनि सालाकाथि समस्तिनि आफादगिरि नेहाथारि आरो बिबानगिरि बिथांमोन, बे हाबाफारियावनो दान्दिसे समनि थाखाय नुजाफैनाय बर' थुनलाइ आफादनि आरो ओनसोलनि गुबुन गुबुन आफादनि बिबानगिरि नोंथांमोन, आमार राभा समाजाव उपस्थित हुआ सन्मानीय व्यक्तिসকল, नेमसु आरो ABMसुर कर्मकर्ताসকল, आङो बयनिसिमबो मागो दमासिनि गाहाम हामलायनाय बावहरबाय आरो इसोरनि अननायाव नोंथांमोना बयबो आलो गोजोनै संसार जानो हागोन बेखौबो आङो बे समाव मिजिं थिबाय। दा इलेक्शननि सिगाङावबो आं फैदोंमोन आरो बे समावबो गोबां मानसिफोरखौ बेवहाय लोगो मोनदों आरो दिनैबो बेवहाय बाहागो लाफैदों। नोंथांमोननि अननायाव जोङो दिनै सरकार दानो हादों आरो बे सरकार दाखांनायनि उनाव जोंनि ओनसोल जौगानायनि थाखाय जोङो माखासे हाबाफारि मावनो आखायाव लादों आरो बे हाबाफारिफोरखौ मावनायावबो निस्सय नोंथांमोननि मदद नांगोन, नोंथांमोननि सहयोग नांगोन। आङो बेखौ नोंथांमोननि खाथियाव गंग्लायै आरज गाबो। जोंनि ओनसोला जोबोद गोग्लैसोनाय। गोलाव समनिफ्रायनो जोंनि दैदेनगिरिफ्रा मोनफ्रोमबो हाबाफारिफोरखौ नायै नायै मोनफा मोनफा मावबोनायमोनब्ला दिनै जोंनि हाबाफारिफ्रा गोबाङानो जोंनि जौगालु हाबाफारिफ्रा जाफुंगौमोन। नाथाय गोबां समाव नेग्लेक्ट खालामना दोननायलाय दिनै मावनांगौ हाबाफारिया बारानिफ्राय बारा जादों। दा बिनि गेजेरजोंबो जोङो बेखौ गुबुन गुबुन आयदाखौ बिजिर मावनो थाखाय आखायाव लादों। आं सान्दों बे 5 बोसोराव जोंनि गामि, जोंनि रायजो जाग्रा ओनसोलफोर, जोंनि थानसालि, जोंनि स्कुल, जोंनि अडिटोरियाम गासैबो जों लुबैनाय बायदि साबना हामना जाजोबगोन होननानै आं मिजिंथिदों। आरो बेजों लोगोसे जोंनि जि रांखान्थिनि जेंना, गोबां मानसिफ्रानो दिनै गोरिब गुन्द्रा जालांगासिनो दङ। दा बे रांखान्थिनि जेंनाखौबो मेक्सिमाम लेभेलाव बोस्रांनो हागोन होननानै आं मिजिंथिदों। दा बेनि थाखायनो जोङो गुबुन गुबुन आयदायाव माखासे हाबाफारिफोर आखायाव लादों। आबाद जौगानायाव आइजोफोरनि माखासे सेल्फ हेल्प ग्रुपफोरजों ट्रेनिं होनाय, जोंनि लाइमोनफोरखौ गुबुन गुबुन खामानियाव जोङो नांहोनो थाखाय माखासे आयदाफोर सायख'नाय, बे गासैखौबो मोनफा मोनफा जों आखायाव लादों। फरायसालिफोरखौ साबना हामना खालामनाय, बेजों लोगोसे दा इलेक्ट्रिक गैयै गामिफ्राव सलारनि बेबस्था खालामनाय, दा बेफोरखौ जों आखायाव लादों। दा गिबियावनो आङो
जोंनि बे मन्दिराव सलार जि गायनाय बे हाबाफारिखौनो मावग्रोगोन होननानै आं नोंथांमोननि सिगाङाव फोसावबाय। बेवहाय जाहाथे मोनाबिलियावबो स्रां जानानै थायो, दा बेनिखायनो सलार गायनाय हाबाफारिखौ मावगोन। दा बेजों लोगोसे मन्दिर कमिटिया बे मन्दिरखौ साबना हामना खालामनाय बिनि मोनसे बेवहाय बिथांखि होदों आरो बे बिथांखिखौ लानानै जोङो टुरिजिम डिपार्टमेन्ट आरो आर्किअलजि डिपार्टमेन्टबो दङ। गोजाम मन्दिर हिसाबै बै मोननै बिफाननिफ्राय मा मोननो हायो, बेनि अनगायैबो जोङो जोंनिफ्रायनो सरकाराव थांनाय बोसोरसेयाव माखासे जौगालु खामानि जायाखै, दा बेनि फैनो गोनां रांफोरा थाबथाजोबनानै दङ आरो थांनाय गभर्नमेन्टआ 3,000 कौटिसो दाहार खालामनानै गालांदों। दा बेफोरनि थाखायनो गोबां गोब्राब जादों खामानि मावनाया। दा थेवबो नैबे बोसोरावनो नोंथांमोननि मेम'रेन्डामखौ नायनानै बे मन्दिरनि रिन'भेसन खालामनाय बे खामानिखौ आखायाव लागोन आरो नोंथांमोना हयथ' मास मोनसेनि गेजेरावनो माखासे खामानिफोरखौ जागायनो हागोन। आरो बेनि अनगायै अडिट'रियाम आरो बेवहाय टयलेटनि खोथा बुंदों। अडिट'रियाम, टयलेट आरो दै, बेजों लोगोसे बे मन्दिरसिम सफैनाय लामा, बेखिनिखौ देग्लाय बोसोराव जोङो मावफुंगोन। आङो नोंथांमोननो खोथा होबाय आरो बेखौ नैबे जानुवारिनि लास्ट आरो फेब्रुवारिनि फार्स्ट बे समावनो नाजागोन। आरो बाकिखिनि जि मेम'रेन्डाम बेवहाय होदों बयबो, बेखौ आं गासैखौबो लाजोब्बाय। बेखौ आङो अफिसाव लांनानै कम्पिउटाराव सोजोबनानै मोनसे मोनसे नायनानै मानसि थिनहरनानै बबेखौ गोनांसिन बेखौ राङा बारा गैयाब्लाबो बबेखौ गोनांसिन बेखौ नायै नायै देग्लाय बोसोरनिफ्रायनो मावनो आखायाव लागोन। दा नोंथांमोनजों आरोबाव गोलाव सावरायनांगौ दङ, दा बेखौ आङो इयुनाव सावरायनो फैगोन। दा थेवबो आङो मिजिंथिदों सोरबाफोर आइजोफोरनिफ्रायबो सासेसो गसंनानै 2 मिनिटसो बुङोब्ला गामिनि जेंनाफोरखौ मोजां जागोन। दा हौवाफोरनिफ्राय सानै बुंबाय, आइजोफ्राबो समान समान जौगालांनांगोन। जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ।